दावलानि न'आ सिम्पोल फाखानिबाबो जागौमोन। हानि गोजासो। बियासो आंखौ थगायलायदोंमोन। आंलाय माथो बिलाइस्रिनोबो फैसा होनो दंलै। बेसेबा बिगासिनोमोन, साननैल'सो जाबाय खोना बिया। आं दा अबेनिफ्राय होनो? लाफ्लांबायबो। ओमफ्रायथ' दा फैसाफोराबो खरसा जाजोब्बाय। एकाउन्टावबो फैसायानो गैला आंनिया, 500ल'सै। हेलौ सना। मा खालामदों सना? दङ ओरैनो जिरायनानै। ओमफ्राय ओइ सना, आंनियालाय माथो रिसार्जआ जोबसिगोनलै। हा? नोंना रिसार्जआ जोबनो जाबायानो? औलै सना, आजिखालिनि दिनफोराबो दसेनो थाङो, फात्ताखौनो मोना। ओमफ्राय दा आंनो दिनैनो सोना होबानो जाबाय। माबा सना, आंना एकाउन्टावबो 500ल'सो दङ। होमबा गोसो गैया नामा? होमबा गोसो गैयाबालाय नाङा दे। माबा सना, मानो बेफोरबायदि बुङो नोङो? आंलाय माला बुंखो नोंनो हरा होननानै? आंलाय माथो हरखायोआनो। आं 500 दङखौसो बुंदों लायो। आंथ' नोंनो रिसार्ज सोना होआ होननानै बुङाखैना। मानो बेफोरबायदि बुङो नोङो सना? आं जोबोद दुखु मोनोलै। दे बुंफ्लांबाय, सरि। दे, आं सोना होगोन दे। दे, सोना होबानो जाबाय। जोबगोन, नै दिनैनो जोबगोन। जागोन दे। ओमफ्राय अबाव दं? न'आवनो दङ ना? औ, न'आवनो दङ। नोंहालाय? आंबो न'आवनो दङ, जेनेबा लामाथिंजाय दङ आरो। दे होमबालाय दा लाखिथ'नोसै ना? आं एसे बेरायना फैनि र'। दे, बांद्राय बेरायबाय थानाङा आरो नों सना। अबावबा सिख्लाफोरा नोंनि नाम्बारखौ बिलाबायगोन। सोरबा सिख्लाफोरा जुदि नाम्बार बिबाय बायोबा होनाङा दे। होआलै, मानो होनो? नों थाखानायावनो। नङा, सिख्ला साफा नुबा होनोबो हानाय ना, गोसोफोरा गलिलांनोबो हानाय नोंनिया। दै, गलिलाबायो नामा? गलिलालै, आं नोंखौल' मोजां मोनो। नोंबायसो एसेबां अनग्रा हिनजाव मोनगोन आं अबावबा। हिनजाव नामा? आंथ' नोंखौ हिनजावानो सानना लाखायोना। आंबो नोंखौ हौवा सानना लायो। दे होमबा लाखिथ'ना सना, रिसार्जआ सोना होदे दानो। दे जागोन दे। बे बिटाखौबो मा बुंबावनो, रिसार्ज नांगौ जाबाबो आंनियावसो बियो। बिनाव फैसायानो थाया। आरो अबाव मोनगोन देनाय? न'आवबो जेबोआनो गैया, बिमाल', बिफाबो गैया। आरो बिबो खामानि मावनो थांनो नागिरदोंमोन मानसिया, दा खामानिखौनो मोनाखैनो। थाब खामानि नागिरना मोनबा मोजां जागौमोन। आंबो आरो अबाव फैसा मोनबाय थानो देनाय, आइयाबो होनो नागिरा। दाथ' आंनि एकाउन्टावबो फैसा गैया, आखायावबो फैसा गैया। फारसेथिंजाय आरो 10,000 थार नाङा दङ। 10,000 मानि आङो सुदबो होगोन होनना बुंदोंमोन ना, सुदखौबो होनो हायाखै। दिनै मास मोननैनिबो बारलायलांबाय। मा जाबावनोलै सनिया? मा खालामनो दा 10,000 फैसाखौ अबाव मोननो? मा खालामदों सना? दङ ओरैनो जिरायनानै। ओंखाम जाबाय? औ। मा खालामदों ओमफ्राय? बुंबायानो माथो ओरैनो दं होननानै। बावदोंमोन आं, सरि। नोंहालाय माथो खालामदों? दङ आंबो ओरैनो जिरायना दङ। नोंखौनो बेसेबा गोसोखांबाय थायोलै सना, बेनिखायनो नोंखौ फन हरबाय। गाव गैया, आं हराबा हरनायानो थाङा। माखौथ' एसेबां रायज्लायबाय थानांगौ। थेवब्लाबो नोङो आंजों रायज्लायबाय थानो लुबैयो आरो। माखौथ' एसेबां रायज्लायबाय थानो लुबैनो। दे दोनथ', आं एसे मबाइल नायनि र', भिडिअ नायनि। माबायदि खालामथारो? आंजों मा 1 मिनिटबो रायज्लायनो हाला नामा? माखौथ' एसेबां रायज्लायबाय थानांगौ जाखो? आं बायोलै। मानो बायो नोङो राहुल? आंलाय माथो बाया? आंलाय बिदिनोखा, रायज्लायबाय थानो हाया। दे दा हरगोन दे, दालेन दोनथ'। माबायदि खालामथारो नोङो राहुल? आं रायज्लायनो लुबैबाबो रायज्लायनो मोनला नामा? ओरै रायज्लायोआनो माथो। नों रायज्लायनो नागिरथारा। 1 मिनिटबो रायज्लायनो नागिरा नोङो। थेवब्लाबोथ' रायज्लायोना, आं बिदिनोखा बुंखादोंना, नों मानो बुजिया दालेन? दे दोनथ'। दा आरो बेखौनो आइनो खिन्थाना होबानो जाबाय। फिसा बाथ्राफोरखौनो खिन्थाना होयो आइनो। आइया आरो आंखौ बेसेबा रायो। बिदिखौबा आङो जोंनो ओंखारोलै। गावगाया फन रिसिभ खालामो नालाय, बेनिखायसो। नङा, थेवब्लाबो नोङो एसे बाथ्राफोरखौनो खिन्थालाबायना होयो। नों मानो बेफोरबायदि बुङो राहुल? आं दुखु मोनो। नों मा आंखौ मोजां मोनो ना मोना? माथो गुबुनफोरनि बयफ्रेन्डफोरा रायज्लायनोसो नागिरबाय थायो। गार्लफ्रेन्डफोरासो उल्था दोनो। गुबुनफोरजों रुजुना माला, बयबो समान जाजोबा। नङा, नों आंखौ मोजां मोनमारना मोनमारा? मोनो होनबा बुजि मोना नामा? आंलाय माथो सिगांनो बुंखादों मोनो होननानै। मोनालासिनो नोंखौ हाबा खालामनो नागिरगोन नामा? दे दोनदो। नोंखौ गोसो थोनो आङो, जोगोनार फिथाइ बायदि मानसिखौनो। आइनि थाखायसो, आइया थैगोन होनना बुंनायखायसो, नङाबाथ' आं नोंखौ 1% केयार खालामामोन। फाग्लि, आंखौ हेन्डसाम नुनानै फाग्लि जादों बियो। लाइफआव हेन्डसाम सेंग्रा मोनफेराखैमोन खोना।
बेनिखायनो आं सैया सैया खालामबाबो गावगायानो हरग्रोबाय थायो लाजियाबो खोना हौवा मोननो रोङिया थुथुनो खर' लावदुम दुम लानानै एखेबारे रागासो जोंनो ओंखारो आंनि थाखायनो नङा थैलाङा मानो आङो थैबाबो जायो बेफोरबायदि मानसिफोरजों संसार जास्लायस्लाय आं थैनायानो साबसिन बेफोरबायदि सिख्लाफोरखौ दांनोनो गोसो जाया आङो दाथ' आरो थैनायालागै संसार जानांसिगोन बेजोंनो है माबायसि बिमालै बेफोरो गेसबो गैया माबो गैया आंलाय बोरै ओंखाम संनांगौ जाखो सोरबा केसेबां माहाजोननि फिसाजो जालायनानै बुरजा ओंखाम सङो आरो बै गोबोरखि मोखांनि बिमा आरो बै बिनानाव करिया मा खर'खौ आलासि जानो थांनांगौ ओंखाम संनो बाखादों मानसिया ओइ गोबोरखि मोखां खोनादोंना खोनायाखै आइजोंफै मा जाखो मा जाखोहाय आंखौ ओंखाम संनो होदों गेसाव नोंलाय माथो मोनथिखागौआनो जोंहा गेस गैया होननानै मोनथिखानानैबो आरो मानो सोंदों थेवब्लाबोथ' गियान थानांगौना नोंलाय माथो मोनथिखागौ आं बनजों ओंखाम संनो हाया होननानै थुङा हाबजोबो आरो दानो आखायाव हांगार नांजोबगोन आंनि सना रखम आखायाव एकदमबारे हांगार नांजोबबा बोरै नुगोन दिनै गेस लायथां ओंखाम संनांगौबा फैसा गैया आंहा फैसा थाबालाय मालाबानो लाबोगौमोन आं होमबालाय नोंहानो संबाय थाबाय आं हाया होनना बुंखादों आं बनजों ओंखाम संनो हाया न'आवबो संफेराखैबो आरो नों सानना नायाखै मानो गोबोरखि मोखां सोरबाखि एसेबां माहाजोननि फिसाजो जालायनानै बनजों ओंखाम संनो हायो नोंनि बिनानाव खख्लिमोना हागोन आरो न'आवनो गैया नालाय गेसजों ओंखाम संनो मोनफेराखै बनजोंनो संनानै देरनाय दा आं जाबाय माहाजोननि फिसाजो उन्दैनिफ्रायनो जेबो मावफेराबो दांफेराबो आरो मालाबाफोर ओंखाम संबाबो गेसावसो सङोमोन मिथिबाय नोंसा न'आव माहाजोन जाबा मा जानो जोंहाथ' माहाजोन नङाना नोंनि हौवानि न'आवथ' माहाजोन नङाना दा नोङो आंजों हाबा जाबाय नालाय बेफोरबायदिनो सोलिनांसिगोन आरो गोबोरखि मोखां नों गावखौनो गाव मा सानना लादों जेनेबा आं दा बनजोंनो ओंखाम संनांगौ बनजों ओंखाम सङा माजोंथो संनांगौ जाखो अब्लालाय आंबो सङाथां सङा आंबो सङा थालै गोबोरखि मोखां गेस लायथां गेस मानसिया ओरैनो ओंखाम उखैसोना दंखायो माबा एसेबो बुजिया नामा आबायसि अख्रा हिनजावलै नोंलाय फैसा गैयाबा आंलाय अबेनिफ्राय गेस लायनो बोरै सोनो हानो आङो 1000 1100 1200 गाहाम लायनो माथो हाजारसे फैसा गैया नोंनियाव फैसा गैयाबा मानो हाबा खालामो नोंखौ आङो मानो हाबा खालामदोंमोन बेखौथ' नोङो मोनथिखागौ मानो सोंबावदों संनोबा सं सङाबा था जागोन दे गोबोरखि मोखां आंबो नोंनो ओंखाम संना होआ आं हारसिं संना जागोन थैनोङो राननानै आंखौ साला एसेबो बुजियाना आं एसेबां खस्थ' जानांगौ आरो धङाफोरा माथो आंनि मेगनाव हाबजोबगोन रावबो पापिया हायालै पापिफोरासो हायो नोंसोर बायदि पापिफोरासो बनजों ओंखाम संनो हायो माबायसि नायदोलै आं सानाखैमोनलै आंनि खाफालावदि गोबोरखि मोखाङासो लिरनाय दङ होननानै आयु हाबाब मा एसेबां गाज्रि खाफाल जेथिंबो गैया महरबो गैया गुनबो गैया साख्रिबो गैया बाख्रिबो गैया फैसाबो गैया थाखाबो गैया जेथिंबो गैया आंनि खाफालावसो बेफोरबायदि हौवाखौ लिरना दोननांगौ ना बाल भगबानफोराबो रागासो जोंलायलाङो आं आङो हारसिं संना जागोन आरो मानि आसार बेफोरलाय बेखारि मानसिफोरा आरो आसार बानायनो हायोना थाव बायनो हायाबा मा रखमनि आसार बानायनानै होनांगौ आया नायै फुख्रा जाजोबनाय गोजा बेथो गारगोनलै दानो खारनो नायै फुख्रा जानाय आसारखौनो जाबाय थायो खोना भिखारिफोरा गोबोरखि मोखां नों मा जायो जाना थाबानो जाबाय आंहा आंनि भागोलाव ओंखाम संनोसै थेमासेल' सानदों नामा आं नोंनि हिनजाव आं नोंनो ओंखाम संना होगोन होननानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे मैयाबो हगारनाय जायासै मानो होनबा जोंहा मैया आलासि फैदोंमोन आरोना ओमफ्राय आलासियाथ' दिनैबो दङ थांथ'वाखै थेवब्लाबो आङो एसेबाबो सम दिहुननानै बानायदों आरोना लोगोफोर बिदि आरो आलासिफोर फैबा अबाव भिडिअ बानायनो हानो लोगोफोर थेवब्लाबो आङो दिनै एसेबाबो सम दिहुननानै बानायदों आरोना सम मोनबाथाय आङो गोलावै हगारगोन आरोना लोगोफोर
सरि दे लोगोफोर, ओमफ्राय दा गाबोनबा मा जाबावो मोनथिया आरोना। हगारनो हागोनबो जानो हागौ, हगारनो हायाबो जानो हागौ। नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे। गोबाङानो नेबाय थायो नायगोन नायगोन होननानै, नाथाय आंसो मालाबा हगारनाय जाया आरोना। हाबाथ' हगारोआनो, नाथाय मालाबा बेफोरबायदिनो सम मोना जाहैयोना, आलासिफोरबो फैयो आरो मालाबा न'आवबो खामानि थायो आरो बिदिनो खर' सानाय, उदै सानाय माबा माबि जाबाय थायो सम सम। दे होमबा लोगोफोर, दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबनाय जाबाय दे। थेंक इउ।